थांनानै फैदोंमोन बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों बोसोरथाम जाहैबायमोन। औ लोगोफोर बरायबाय नै आंनि गोदान मोनसे भिडिअआव टाइम गैयाबाबो दा ओरैनो होसाबसै नै दा बिहाराव मानसि थैनायनि बागै जोंनि बर' मानसि बेंगलरनिफ्राय थांदोंमोन थांनानै दा बिहार स्टेसनाव बोख्लायनानै बुथारजानाय बेसेबां दुखुनांथाव हारसिं हाला थाबायजाला ट्रेनबाबो गारिबाबो गोजानाव हारसिं हाला फैनो नाङा बिराद ख्राब ख्राब जादों। दाख्लैबो थांनाय माबायाव तामिलनाडुआव मानसि खावनानै बेसेबां सासेयाव 20,000 थाखा होनानैसो बुथारजानो गदों। बेफोरबायदिनो दा हारसिं हाला फैनो नाङा गोजानफ्राव साबधानै फैनांगौ आरो साबधानै थांनांगौ लोगो गैयाबा हारसिं फैनो नाङा बेरायनो नाङा बिदेशआवहाय लोगोआ बासायनो हागोन सानसेबाबो बा फन हरनानैबाबो बासायनो हागोन आरोखि हनै दा हारसिं हाला मानसिखौ चान्स लायो नालाय दा बेफोरबायदियावनो बुथारगोमा जालाबायनाय जाबाय बर' हारिया बिराद बुथार जाबाय सिगांनिफ्रायनो दाल' नङा सिगाङावबो बुथार जादों दाबोथ' नै बिराद दुखुनांथाव 3 बोसोर गाहाम जाबाय सिबाय न'आव नुवाखै गावनि फिसा फिसौ बिसि फिसाय संसार जानो होननानै ओंखारलांफिननाय मानसिखौ दा बिहाराव बोख्लायनानै हामसाफारि एक्सप्रेसनिफ्राय बुथारनायानोसै आरोखि गुन्दाफ्रा बिराद दुखुनांथाव लोगोफोर हारसिं हाला बेरायलाबायनो नाङा फैनो नाङा बिदेशआवहाय लोगो लानानै फै हारसिं हाला मानसिखौ बिराद चान्स लायो आरोखि गुन्दाफ्रा दा बिहारावथ' बिराद खाथ्राखा बिहार मालदा ओरैहाय। गामिनि मुङा राजेन्द्रपुर। मा जादों जाथाया? जाथायाथ' आंथ' मिथिया जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाइया फैदोंमोन ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मिथियासै ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों बोसोरथाम जाहैबायमोन। बियो बेंगालराव मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै सोंनो मोनासै जाहैबाय ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो ओमफ्राय फिसाजो सासे दङ नायनो होननानै फैदोंमोन मानसिया आंबो लेंहराखै लेंहरनाया गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला आंबो थांसै होनना बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय गाव फैदो होनबालाय होनना बुंदों आरो आङो ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो मोजाङै फै नुदों आङो ओमफ्राय नाथाय बियो ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिथिया जाहैबाय नालाय आंनोबो खबर हराखैना आंबो बेखौ मिथिया आरो दा ओमफ्राय जेनेबा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन जोंबो बेखौ मिथियासै नालाय ओमफ्राय जेनेबा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिथिया आरो बेखौ दा ओमफ्राय दाहाय गावहा होनदों आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो मबाइलाव आंनाव बेलेन्स माबा गैला बेटारि गैला बिमा नों मानो फन हरबाय थाखो नों फन खालामबाय थानो नाङा आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों बे फंसेल' रायलाय मोन्दों आं ओमफ्राय दोनदो होनदों आरो गाव ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिबाय थायासै मैया सानावहाय फन हरदों बिसोरो आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा जेनेबा नों मोजाङै थादो फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव बिसोर बिदिल' होनदों बियो ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव ओमफ्राय फंनैल' रायलाय मोनखानाय नालाय आङो ओमफ्राय बिसोरो सिख'दों ओमफ्राय आंखौ बुनो होननानै बिसोरो गुन्दाफोर जागोन गुन्दाफ्राथ' ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ आं थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों औ अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिथिया गावबो खोन्थाहरनो रोङासै फंनैल' रायलायहरनो मोनबाय नालाय बेल' आरो आं ओमफ्राय बेनिखौथ' आं उननिखौथ' मिथियासै हरासै फनखौथ' ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय फनखौ रायलायहरनो मोनासै गुन्दाफोरनि रायलायनायखौथ' जों खोनाजोबखादों बेंखनजोबखादों हिन्दीसो रायलायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना रायलायजोबनो रोङासै ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया औ ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो गावबो गाबदों ओमफ्राय नों अबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ बिदि होननानै सोंदों आं ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो नै बेवाइ फन हरदों रायलायहरफै होननानै दा बेवाइया रायलायहरनायानोसै आरो बेनो न'आव दा जोङो आफा दङ
आइ दङ ओमफ्राय फिसाफोर 3 दङ ओमफ्राय आंल'सै आरो दा गावथ' गैखाला जाहैबाय नालाय गथ'फ्रा बिसिना उन्दै 4 हौवासाफोर 3 ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै बे उन्दैसायाबो जन्म जानायाव जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय